17 बोसोर बिपि बा जोंनि बिटिसि ओनसोलाव जिखिनि खामानि मावनांगोन बेखौ मावाखिसै बरन्थ जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ बिथांमोना सोबख'बोबाय दा बिनि थाखायनो हिमन्त बिश्व शर्माल' नङा जायफोरा माने सांग्रां नेता जायफोरा माने सांग्रां लिडार दिनै गासैबो बिपिएफखौ सोंखारिगोन आरो जोंबो सोंखारिदों आरो रायजो राजाफ्राबो सोंखारिदों आरो रायजो राजाफ्राबो जायनि थाखाय दिनै बिटिसिआव मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो बिटिसिआव सोलायनाय फैगासिनो दङ जाय सोलायनायनि गेजेरजों बिटिसिआव इउपिपिएलआ सरकार दानो थांबाय दङ बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे नोंथांजोंनो फावखुंगुर खालामफानाय दाब्ला बर' बिथाङा गले गले बुंबाय थादों नैबे उदालगुरियाव फैनानै बुंदों कक्लाबारि बियाबाव प्रमद बर'आ मोसौ बोराय बायदि बा मोसौ गोरलै बायदि फेजेनगोन बिथांखौ बुंनायाथ' बुंनानै लागोन दा बिनि फिथाइखौ बिसायख'थिनि उनाव मोनगोन दा बिथाङा मा बुंदों मा बुङा बेजों सोमोन्दो गैया खिन्थु आङो बिटिसिआव थानाय जि 32 लाख जि रायजो राजाफोर बिथांमोननि सिगाङाव साखि लानानै आं बुंगोन बेयाव धीरेन बर'आ खुनु दिनावबो देरहानो हाया बेयाव प्रमद बर'आनो देरहानाया फाइनाल जानानै दं दिनैनि दिनाव दा दाब्ला बिथाङा मा बुंदों आं बेखौ मिन्थिया बेनिफ्राय बे फिसा फिसा मानसिनि खोथाफ्राव फिननाय होनो बायो आङो बिथांमोना सोंनांला आंनाव कक्लाबारि समस्थियाव बिपिएफनि मोनसे सुबुं दौमेयाव दाखालि फैलाव बसुमतारिया नोंथांनि सायाव मोनसे चेलेन्ज होदों थारमाने कक्लाबारियाव प्रमद बर'आ जुदि जेनेबा 5 बोसोर आगान दाहोथों मोनसे चेलेन्ज होदों नोंथाङा बेनि सायाव मा बुङो फैलाव बसुमतारियाथ' कक्लाबारिनि नंखाया बियो गुवाहाटियावसो थायो बे कक्लाबारियाव न'आनो गैया आरो भटार लिस्टआव दंना गैया आंहासो सन्देह दङ दा गतिके बिथाङा गुवाहाटि गरसकनिसो मानसिखा दा गतिके फैगौ 5 बोसोरा नेक्स्ट 10 बोसोराव कक्लाबारियाव फैयाबाबो जेबो फाजाया आरोखि नङा होमबा दा आं चेलेन्जनि खोथाखौबो बुङा चेलेन्ज लानांगौनि खोथाबो बुङा आंथ' कक्लाबारियावनो थाखायो कक्लाबारियावनो थाबाय थागोन थेवबो आं चेलेन्जनि खोथा बुंनो दागो जे आं थेवबो बुंगोन मा बेयाव प्रमद बर'आनो देरहानो थांबाय दं नोंहा सोरजों मा चेलेन्ज लानानै गाबोननि दिनाव कक्लाबारियाव फैयाबा नोंनि गोसो खिन्थु फैलावा बे कक्लाबारिनि नंखाया बियो माबा हारमोनियाम ना माबा खावनानै बे गुवाहाटियाव थांना थाहैदोंनो 20 बोसोरसो जाबाय बे गुवाहाटियावनो थायो दा आচ্ছা गोविंद बसुमतारिनि समस्थियाव दिनै नोंथाङा फैदों माबायदि रायजोनि अनसायनायखौ मोनदों गोविंद बसुमतारि सारनि समस्थियाव भैरबकुन्द नैबे समस्थियाव गोबां खेब फैबाय रायजो राजाफोरजों रायलायबाय दिनै जोङो मोनसे खोथाखौ रोखायै बुजिनो हाबाय जिहेतु गोलाव सम जानानै थांनाय लोगो लोगो बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफ्राबो मोनसे खोथाखौ बुजिनो हादों जे बिटिआर एकर्डनि जोहै जों गासै जनगोष्ठीया बयबो समान मोनथायखौ लानानै समानै जौगालांनायनि मोनसे खाबुखौ मोनगोन दा बेखौ बुजिनो हानाय लोगो लोगो दिनै बे भैरबकुन्द समस्थियावबो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुंफोराबो बर'फोरजों लोगोसेनो दिनै इउपिपिएलनि हान्जाजों सोलायहोनांगौनि थाखाय भट होनो थांबाय दं गतिके दिनैनि दिनावहाय भैरबकुन्द समस्थियाव गोविंद चन्द्र बसुमतारि बिथां सारनि देरहानायाबो रोखा जाखाबाय आरोखि एक्स एनडिपिनि सासे सोद्रोमाया बुंदों जे इउपिपिएलजों बिजेपिजों सिङाव मोनसे एलायन्स दं आरो फैबाय थानाय बिटिसिआव बा बिटिआरआव बिजेपिजोंनो एलायन्सआव मोनसे गभर्नमेन्ट दानो नागिरदों होनना बुङो दा नोंथाङा सासे मिरुनि इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै मा बुंनो सानो बिजेपिजोंथ' बिपि बासो एलायन्स दङ अपेन मोनसे एलायन्स दं बिथांमोना मोनथाम समस्ति नागारनानै होदों बिजेपिनो गतिके बेवहाय जोङो सोरबा बिजेपिजों एलायन्स जानायनि खोथा फैया खारन जोङो इउपिपिएल हान्जाया जिहेतु हारसिंनो सरकार खुंनो थांखाबाय दङ बियो रोखा जाखाबाय दिनै बेयाव सोरबा बिजेपिजों सिङावनो जा सायावनो जा बेवहाय एलायन्स जानायनि खोथा फैया दा गतिके बिपिएफआ जिहेतु गावस्रा सन्देह दङ जे जोङो हारसिङै सरकार दानो हानाय नङा बे खोथाखौ साननानै बिथांमोनासो बिजेपिजों एलायन्सआव दङ निस्सय दाबो दङ दा खिन्थु जों इउपिपिएल हिसाबै जिहेतु जों गावनि सरकार खुंनो थांबाय दं हारसिङैनो दा बेवहाय सोरजोंबा सिङाव एलायन्स जानायनि खोथा फैया सोर मा बुङो बुंबाय थागोन आरो बुंग्राया बुंफाबाय थागोन जायखौ बुंबा गावबागाव पार्टिया लाब जागोन बेफोरबायदि खोथाखौथ' बुंबायानो थाखागोन दिनै कुमगाव प्राइमारि स्कुलनि जे गेलेग्रा फोथार बेवहाय फैगौ बिसायख'थिखौ लानानै मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ बेहेके आबसुनि सोमावसारनाय समाव जायफोरा भलन्टियार फर्स हिसाबै खामानि मावदोंमोन बै मावथिगिरिफोर दावहारुफ्रा ज' जालायनानै दिनै बे हाबाफारिखौ लादों
आरो बेखायनो बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर होयो बेबायदि हाबाफारि लानो थाखाय आरो बे हाबाफारिया जुदियो ओरैनो फैला माखौ बरगयारिखौ लाबोनानै रायजोफोरखौ रंजाहोनायनि थांखिबाबो आसल थांखियानो जाबाय फैगोन बिसायख'थिनि सोमोन्दै रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनाय जिहेतु जोंनो सोलायनो नांगौ दावगानो नांगौ गोजोन थासारि नांगौ आरो दिनै बेखौ लाबोनो थाखाय बेबायदि मोनसे परिबर्तन लाबोनो थाखाय सोलायहोनाय लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव मोजां गोग्गो आरो गोथार सरकार लाबोनो थाखाय जिखिनि रायजो राजाफ्रा मिथिनो गोनां बेखौ मिथिहोनाय थांखि लाना आसलते बे हाबाफारिखौ गायसननाय जादों बेनिखायनो दिनै जिहेतु भैरबकुन्द'आ गुबुन गुबुन जाति गुबुन गुबुन हारिनि थाग्रा जायगा बेनिखायनो दिनै जों गोरखा सान्थाल आदिबासि आरो बर' लोगोसे गुबुन गुबुन जिहेतु माहारिनि सुबुंफोर बेयाव दङ बेनिखायनो गासैबो जातिनि मानसिफ्रा जाहाथे गाव गावनि रावआवनो जोंनि जि उद्देश्य जोंनि जि थांखि बेखौ मिथिनो हायो बेखौ नोजोर होनानै जों अल गोरखा बिटिआर गोरखा समाजनिफ्राय नेहाथारि दीपक गेरुला बिथांखौ लाबोदों बिथाङा बर'नि असमिया आरो गोरखा रावजोंबो रायजोफोरखौ बुजायदों लोगोसे बेवहाय आसलते अल सान्थाल बिकास परिषदनि आफादगिरि गुलशन हाजा सफैनो गोनां खिन्थु बिथाङा माबा मोनसे खारनाव फैनो हायिनि थाखाय बिथांनि जायगायाव उदालगुरि जिल्ला अल सान्थाल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि सुनिराम हेमब्रम बिथांखौ जों लिंना लाबोदों आरो बिथाङा गावनि हारिनि सुबुंफोरखौ बुजिहोनो थाखाय सान्थाल रावजों बुजायदों आरो बिदिनो जों गासै हारिखौबो बोनथुमनानै जों बोरैहाय मोनसे गोग्गो गोथार सरकार दानो हागोन जाय सरकारनि गेजेरजों बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो हागोन बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो हागोन बिटिआर ओनसोलखौ जों सोलायहोनो हागोन बे बिथिंखौ रायजो राजाफोर मिथिहोनो थाखाय दिनै हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनै जायफ्रा आंनि जानानै बिजाथिनि जानानै भैरबकुन्द' समाजखौ देरहानो थाखाय बेबायदि हाबाफारि लादों बेनिखायनो आं बेहाय एक्स भलन्टियार फर्सनि सुबुंफोरखौ मावथिफोरखौ साबायखर होदों लोगोसे जायफ्रा बिबुंथिगिरि हिसाबै फैनानै रायजो राजाफोरखौ बुजायबाय आरो आंनि जानाय भट बिबाय बिथांमोनखौ साबायखर होदों जिहेतु बरगय एबसु दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों बरगय एबसु दैदेनगिरि बिथांमोननो नोंथाङा सासे बिजाथि महरै मा आबसुनि जायफोर आन्दलन समाजफोर मावनानै भलन्टियार फर्सआव खामानि मावदों बिथांमोना बे थांनाय मोननै सुक्ति बेखि बिएससि सुक्ति आरो बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जिखिनि सुबिदा मोननांगौ बेखिनि सुबिदाखौ मोनाखै आरो बिथांमोना जातिनि थाखाय नांनानैबो समाजनि थाखाय नांनानैबो गासै सुबिदानिफ्राय बन्सित जाना दंमोन जेरै हाग्रामा महिलारिया 17 बोसोर बिथांमोन जेबो सुबिदा अनसायाखिसै आरो सिगाङाव प्रेमचन्द ब्रह्म बा सानसुमा बैसुमतारी बिथांमोनाबो नायसनाखिसै बेनिखायनो दिनै बिथांमोना अन्तत मोनसे आसा खालामदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि मोनसे गोदान सरकार फैगोन बे सरकार जाहाथे बिथांमोनखौ नायो बेबायदि मोनसे आसा खालामदों आरो जों बिटिआर सुक्ति खालामनायनि बेफोरनो जिखिनि सरकार दानो ओंखारदों आरो बिसायख'थियाव बाहागो लादों जे सरकार दायोबा अन्तत एक्स भलन्टियार वार्कार्सफोरनो जेसेबां हायो जोंनि सरकारनि बिथिंनिफ्राय विभिन्न रोखोमनि थांना थानायनि सुबिदाखौ होगोन आरो बेखायनो एसेल'सो जों बिथांमोननो होदों आरो बेखायनो बिथांमोना बे सुबिदाफोरखौ आसा खालामनानै दिनै बिथांमोनाबो इउपिपिएलनि जा खामानि मावदों आं बेखायनो बिथांमोनखौ एसुरेन्स होदों जे इउपिपिएलआ सरकार दायोबा जों एक्स भलन्टियार वार्कार्सफोरनि थाखाय जों जेसेबां हायो मदद होगोन हेफाजाब खालामगोन आरो विभिन्न रोखोमै बिथांमोनखौ थांना थानायनि सुबिदाखौ जों दानि गोदानै दाजानाय एक्स एनडिपि होननाय मोनसे आफादनि सानैसो माखासे सोद्रोमाफ्रा गले गले बुंबाय थादों इउपिपिएल आरो बिजेपिजों एलायन्स मोनसे दङ सिङाव आरो बेजों एलायन्सनि मोनसे गभर्नमेन्ट दानो नागिरनानै फैबाय थानाय एक्स एनडिपि अर्गानाइजेसन जिथु दादों बे आसलते हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआ दाजानाय आरो बिथांमोना जिखिनि एलिगेसन होदों जिखिनि मा बुंगोन अपबाद होदों इउपिपिएलनि सायाव जों बेखौ टटेलि नाकस खालामो मानोना बिथांमोननि जिथु अपबाद होनाय जि एलिगेसन बेयो फल्स बेसलेस बिथांमोना बेखौ सानाखै जे दासिमहालागै हाग्रामा महिलारिजों आरो बिजेपिजों लोगोसे जानानै आसाम सरकार सालायगासिनो दं आरो बिथांमोननि गेजेराव बिदि बुजाबुजि थालायामोन बिथांमोनहा लिंक गैलायामोन सरकार दानि बाथ्राखौमोन
दिनै इउपिपिएलआ खिन्थु बिजेपिजों जेबो लिंक गैया दासिमहालागै आरो जों बिथांमोनजों दासिमहालागै सरकार दागोन होननानै मोनसे आलायन्सआव फैयाखै बुजाबुजाबो गैया बेनिखायनो जों इउपिपिएल हिसाबैनो स्टेन्ड होनो खामानि मावदों इउपिपिएल हिसाबै सरकार दागोन दिनै एक्स एनडिबि जि एस'सिएसन बिथांमोनहा जि स्टेटमेन्ट होयो बेयो नंखाय आरो बे रायजो सरकारनि खोथाया खावलायदों दिनै इउपिपिएलआ हारसिं सरकार आरो हारसिं रायजोजों लोगो जायो खामानि मावलांगोन दासिमहालागै मावलांबाय थादों आरो उनाव मावगोन आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उदालगुरियाव फैनानै हाग्रामाखौ थाइजौ गोखैजों बुजायदों आरो माखासे जाब्रबनायनि बाथ्रा बुङो बेखौ माबायदि नोजोरजों लागोन ओरैनो हिमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलानि जि सरकार बे जे थाइजौ गोखै होनना जे बुंदों बे सैथो कारण बिथांनि सिगाङावनो आंनि गामिफ्राव थांनानै मबिलाइज खालामनाय समाव एखे बाथ्राखौ बुंदों जे हाग्रामा महिलारिनि जि सरकार बियो थाइजौ गोखै आरो बे थाइजौ गोखैखौनो जोंनो बारे बारे फानबाय थादों एइबार खिन्थु थाइजौ गोखै जों बायनायनि बाथ्रा गैया जों दिनै थाइजौ गोखै जागोन बे बाथ्राखौ आं सिगाङावनो बुंखादों आरो बिथांनि बुंनायाव सैथो दं जे थारैनो हाग्रामा महिलानि जि सरकार बियो थगाय थसि खालामनानै बोरैहाय गाज्रि आरो गावहाल' जाख्ल'नो हागोन बे मतलब लानानै बे उद्देश्य लानानै सरकार दादों एबार खिन्थु बे सरकारखौ जों फरायसिगोन जों बिथांनि सरकारखौ रायजोफ्रा रिजेक्ट खालामसिगोन आरो रिजेक्ट खालामनो गासैबो जानजि खाफ्राजोबखाबाय बेनिखायनो हाग्रामा महिलानि सोमोन्दै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि स्टेटमेन्ट होदों बे सैथो आरो बिथांनि बे स्टेटमेन्टनि गेजेरजोंनो अन्तत हाग्रामा महिलारि सरकारखौ जे बिटिआर ओनसोलनिफ्राय होखारनांसिगौ बे बाथ्रा स्पष्ट जादों